तामुलपुर जिल्लायाव DINCC अफिस बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। तामुलपुर जिल्लानि सदर थावनियाव इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनिफ्राय गोदानै DINCC अफिस बिल्डिं लुफुंनो थाखाय गोदानै अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि EM मुनमुन ब्रह्मआ। दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि EM मुनमुन ब्रह्म आरो EM महेश्वर बसुमतारीजों लोगोसेनो बिफानारि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव आन्डार BTC AOP फान्ड 2025-26 बोसोरनि बाजेटजों लुफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिनि गेजेरजों तामुलपुराव बिफानारि खामानि मावनायनि गोबां सुबिदा जागोन आरो फैगौ 1 बोसोरनि गेजेरावनो थिखानाय सम बादियै बे मावखुलिखौ लुफुंनो थाखाय नाजानाय जागोन होननानै बुंथियो। तामुलपुर जिल्लानि सदर थावनियाव DINCC बिल्डिं अफिस लुफुंजानो गोनां अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव BTCनि EM महेश्वर बसुमतारी, तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारि, तामुलपुर मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि दीपक बर', तामुलपुर जिल्लानि ADC हिमाश्री खनिगर बिथांमोनजों लोगोसेनो बिफानारि आरो दोलोनि मावफारिया बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। DIC ভৱন নহয়, অফিস GMৰ অফিস হয়, এডমিনিষ্ট্ৰেটিভ সেটআপ। আমাৰ তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্ট হিচাপে এইটো প্ৰাপ্য আছিলে। নতুনকৈ নৱগঠিত এই তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টত আমি ডিস্ট্ৰিক্ট অফিস, ডিস্ট্ৰিক্ট ইণ্ডাষ্ট্ৰি এণ্ড কমাৰ্চ অফিস, GMৰ অফিস, এডমিনিষ্ট্ৰেটিভ বিল্ডিং আজি শুভ উদ্বোধনী কৰিলোঁ। এই বিল্ডিঙৰ যোগেদি আমি এইটো অঞ্চলৰ আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা বহুতো কৰণীয় এই কামসমূহ আমি ৰূপায়ণ কৰিব পাৰিম। উইদিন দ্য টাইম বাউণ্ড আমাৰ 1 year এবছৰীয়া ফাইনেন্সিয়েল ইয়াৰৰ ভিতৰত এই বিল্ডিংটো কমপ্লিট হ'ব আৰু পৰৱৰ্তী সময়ত আৰু বহুতো কৰণীয় আছে, সেইবিলাক আমি কৰি যাম।